आकृति समय रन के सुग्रो बै साका के बले चारता चिन्ति प्रसा हस्ति निलो प्रो साइमन बागे हामबाय जों तिप्रालेन स्टेट पार्टी नि गई 10 तारिख डिसेम्बर 2018 आव खुमलुंगो कायसा कटरमा कुथुमुं पान्दानि बागै कबकजाक मानि ते आबो खलायनानि बागै जों जत तियारंजाक जरासिमिनो जों नासिंलाय तंमानि के जों जे आ कुथुमुं पान्दानि बागै परमिशन जों जिरानिया सब डिविजनल पुलिस ऑफिसर नि थानिवो नवेम्बर नि 18 तारिखो जों एप्लाई खलायजाका परमिशन नि बागै ते बसनो कलरखा नरकतावानानि जत नंनि जे परमिशन जत रेडी के नरक कायसा खुमलुं ICAT नि कायसा जे जागाव नरक कुथुमनानि नय ऑडिटोरियम बसकांगो कुथुमनानि आबोनि कायसा परमिशन तुबदि ओंखायनो उनि थांखा होनि साव ओंखाय जों नय ऑडिटोरियम नि बागै जों ICAT नि थानिवो परमिशन तुबि फायके प्रिंसिपल थानिवो फियाबा मियावो 8 तारिख डिसेम्बर 2018 9:30 निसिमि 10 नि बिसिं रगो ओंगानो आनो राधापुर थानानि जे बरबाबु ब साकलाय रेखा नरकनि अबो SDPU परमिशन न रलिया बातिल खलाय रेखा निसाव बबे सालायखा तांगे आहायके ओंनानि नांखा खना सालजा टंगे चिनि प्रोग्राम भाइके नरक तिनि न अकक न साकलाय मान प्रशासन अबो हायके चलिया ने आं बरकनो साका ओला आनो SDPU बे कक सादि हनै साका सावै आं प्रेसिडेंट न SDPU नि नम्बर अफ रेखा SDPU बे कक सालायदिन ब सालायका सालायमानि यागुलो जों बबे कक लायखा 12 तारिखो प्रोग्राम खलायना हनै इनके आं साफां थाङै SDPU नि थानिव एप्लिकेशन रेयुखा 12 तारिख बागै बबे कक सालायखा सार नोंतामनि बागै आसुक साल कलक मा जों नि थानिव एप्लिकेशन रमानि जता रायजा तंगो 48 घन्टानि सिगां जसा साम खायनानि बागै आबे जसा प्रोग्राम खायनानि बागै आबो एप्लिकेशन राना नांगौ फिया जों 48 घन्टाया जों 1 मासनि सिगां नि थानिव रखा ओंखाय इमारजेंसी नोंतामनि बागै अबा हाके साकलाय रखा ताबुकसिनि उपाय तामुं नाय नां बंसंका बसाव INPT नि रूट ब्लॉक जे तंगमानि 10 तारिखो आ जागाव जत आनि फोर्स आ जागाव थांनाय इनके यांगो खुमलुंगो फै जों नरकनो प्रोटेक्शन रै माया नाय इनके आबोनि बागै कायसा सब डिविजन न कायनि प्रोग्राम चलिबि तंखा आम बागै जों नरकनो कैंसल मा पाके नै बसाखा ते 12 तारिखे आं नरकनो जसे के पनो प्रोग्राम खारिनै नरक खाइनै जोंना कबर काटा आबोनि बागै जों चिनिलु परकनो जतनि हाचिंगनो त्रिपुरी दफा रकनो जों 12 तारिखो हायनो हाय सेम टाइम सेम जागाव जों कुटुम लायनो हेनै साकलायखा